जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग। तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मांगे। Hello guys, Happy Independence Day. Ini 15 August ni जों मोनसे पिकनिक लादों आरो बेयाव थांनो नागिरदों। दिनैनो मोनसे ब्लग बानायगोन आङो आरो नोंथांमोना।
हेल' गाइस जोङो माजबादनिनो मोनसे सिगार दाङाव मोनफैबाय दायो नायनो हागोन इयाव बलेर' गंसे दङ आरो उनावबो दङ ओमफ्रायो आं मोनसे देखायनो नागिरदों आरोना जायगा जितु आङो थांनाय जानुवारिनि 5 तारिखआव मोनसे पिकनिक जाफैयोमोन बेयाव माबायाव लाखिथ'बाय आरोना भुटानाव गारिखौ भैरबखुन्दआव आरोना लकेसनखौ ओमफ्रायो माबायदि नायनो आं होननानै एक्सिडेन्ट पिकनिक जादोंमोन बे जानो जायगायाव थाखाय आं खोन्थानो र' जायगाखौ मोजां ना गाज्रि आं माने नैबे बैग्रि गुदियाव आं पेसाब खालामबाय आरोना पेसाब खालामनानै ओमफ्राय आं सलायनानै माने बिथिं सिबबोबाय बिथिं बोरै फैखोथाय बाइकआ नैयाव नैबे गथ'खौ नुदोंना बे गथ'खौ बाइकआ सिङाव थांदों बेहाय ओमफ्राय आं खिन्थु अबेबा मोनसे खुन्थायाव सौदुनानै आङो खुन्थायाव माने इयाव थालांबाय आरो जायगायावनो आङो ओमफ्राय बाइकआ गाहायाव थांबाय खाफालाव आंना 6टा सिलाय जादों ओमफ्राय आथिङाव 10टा जादोंमोन सिलाय बिराद गाज्रि जादोंमोन आरोना खुन्था मोनसे बायदोंमोन खिन्थु खुन्थाया बिदि नङामोन सिगां सोलायजोब्बाय बे सिङाव थांदोंमोन आङो बे सिङाव गलांदोंमोन बाइकआ इसोरनि अननायाव बोरैबा बासिबाय आं नायलाय माबायदि जायगाया अन्थाइ जाबनाय दङ सिङाव दा हाग्रा दं बेहाय आं एक्सिडेन्ट जानाय दलङा नाय माबायदि गोजौमोन आरोना दलंनि गुदियाव दङ नोंथांमोननि सिगाङाव आङो बे सिगार दाङानि दलंनि गायनि मोनसे देखायगोन आङो नायबानो जाबाय माबायदि जायगाया बिराद मोजां बेयाव दुगैनोबो बरिया जागोन झरनाबो दं फाइनालि जोङो अरुणाचल बर्डार मोनसिगोन आरोना थांबानो
आर्मिफोरखौ नुनानै जों फैफिनबाय आरोना गिनानै थाङासै बिनिफ्राय जों गिदिंफिननानै फैफिनबाय जोङो। बारजोंनो खोनानाय जायासै आरोना माखासे बुंदोंमोन आं फंनैसो खोथा बारजों खोनायासै। दाहाय जोङो जानाय लोंनायखौ देखायनोसै आरोना एसे मानसिफोरखौ आङो दे नेक्स्टआव फैफिनसै आङो जानाय लोंनायफोरखौ गासिखौबो देखायजोबला आरोना जास्ट ओरैनो एसे मैगं सेगं हादोंमोन थाव ओरै सोदोंमोन आरोना बेखौ खोन्थाबाय ओमफ्राय उनाव माखासेखौ आं खोन्थाजोबनो हानाय नंला। मानो होनबा सारमोनबो दंना एसे भिडिअ खालामनायाव प्रब्लेम जादों आंहा माने ओंखायनो खालामासै आरोना माखासे भिडिअ नङाबा खालामनो हाजोबमोन आं गासैखौबो। अमाबो सावदों आरो बेयाव अमा हांदों एकदम बारे गासैबो रेडिखा। ओंखाम जाखांनानै लास्टाव आं दैमाथिं फैदोंमोन आरोना ओमफ्रायो लास्ट बेयावनो भिडिअखौ आं फोजोबबाय ओमफ्राय बेनिफ्रायनो आं थांनायावबो भिडिअ बानायनाय जायासै थांनायाव माने आं हारसिं जाबाय बेयाव मबाइल हमनो दिगदार जानायखाय आं बानायसै आरोना स' बाय बाय।